मोनसे दुखुनांथाव रादाब। बेथ' दुखुनि बाथ्राथ' नंखागौ थेवबो संसाराव फैयोबा थांखानांगौ जेब्ला थांबाय बे गोदान बाथ्रा नङाब्लाबो गोसोआव दुखु फैयो। बिथाङा जोंनि गेजेराव सासे महान व्यक्तिमोन आरो जों बुंनो थाङोब्ला गिबि थाखोनि जेसेबां लेखा गोरोंफोर दंमोन बिनि गेजेराव आं जाय जायखौ लोगो मोनबोदों बिथाङाबो सासे माने खुब सभ्य भद्र सत मानसि होननानै बुङोब्ला आंनि नोजोराव बिथाङाबो सासेमोन। आरो बर' हारिनि थाखाय बे बाथौनि गायसननाय बाथ्रा एबा स्कुल गायसननाय बे बाथ्राल' नङा, मोनसे सम दंमोन जि समाव गिबि थाखोनि बर' फरायसाफ्रा कटन कलेजाव फरायोमोन। बे कटन कलेजाव फरायनाय मानसिया जोंनि आइडल गोजा। बिनि गेजेराव आरो बिथाङा अन्य धरननि मानसिमोन। बिथाङा मोनसे नाम दंमोन बे कटन लाइब्रेरिया जिहेतु आसामनि देरसिन लाइब्रेरि बै समाव, बेनिखायनो बिथाङा बे कटन लाइब्रेरियाव हाबनानै गावनि फरायनायनि अनगाबो गावनि कर्सनि अनगाबो कटन कलेज लाइब्रेरियाव हाबनानै बर'नि जारिमिनखौ बुथुमोमोन। मोनसे ओरैबायदि सम जों लोगो मोनबोदों जे समाव बर'नि सोमोन्दै माबा सोरबा भुल बायख्या होयोबा बेखौ बे सात्र जानानैनो गिदिर गिदिर पण्डितफोरजों तर्क होनानै बै समाव खौरां बिलाइफोराव बिथाङा लिङोमोन। बेबायदि आग्रनुआ जोंनि गिबि थाखोनि मानसिमोन बिथाङा। जाय हक गिबि थाखोनि मानसिफ्रा जों बारा सुजुग सुबिदा होनो हायासै। गामियावनो थानानै स्कुल फाथिनानै समाजखौ सिबिलांबाय आरो बर' राव आरो बर'नि कृष्टि संस्कृतिखौ बावाब्लानो अरायबो सासे थुलुंगागिरि हिसाबै बिथाङा जोंनि गेजेराव दंमोन। ओरैनोबाबो आङो फरायनाय समाव बिथांजों लोगो मोनलायाखैबाबो जोंनि कन्टेम्परारि होननानै हमनानै लाजायो। बैसोआव एसे देरसिनब्लाबो आंजों बन्धुत्व दंमोन, मोजां मोनलायनाय दङमोन। आं जेरैबायदि मिथिगौ बिथांनि जोंखौ एंगारलांनाया जोंहा खथि, थेवबो थांनायनि आग समाव आङो बिथांखौ माखासे मनुमेन्टेल खामानि बर'नि गेजेराव मावनांगौ होननानै बाथौनि सायाव बिजाबा मेला दङब्लाबो बिथांनि बुजिनाय बिथांनि फोथायनाय बे आलादा रोखोम हिसाबै आं बिथांखौ अनुरद खालामदोंमोन न'नि मानसिखौ लोगो लानानै आरो माखासे जोंनि बे सार्केलखौ लानानै नबिन ओमफ्राय देबजित राजा देबजित बिथांमोनखौ लानानै आरो आंनि बे थुलुंगानायखौ लानानै बिथाङा बे नोरजिया देहाखौ लानानैबाबो बे मनुमेन्टेल वार्कखौ बिथाङा मावनानै गालांबाय। आंहा खबर दङ। खालि माखासे बिथाङा जे डेसक्रिपसन होलांनो नागिरदोंमोन, एनालिसिस खालामनानै लांदों, बे जिनिसा एसे बाखि थालांबाय आंनि बुजिनायाव। आं दे थेंक इउ सार।
गायसनगिरि आफादगिरि आफाद बसुमतारी बिथाङा धोरोमजोंल' नङा सोलोंथाइ बा थुनलाइयारि बिथिङावबो गोबां बिहोमा होबाय बिथाङा अरायनि थाखाय रुंसारि जाबाय नैबे दुखुनि बुब्लियाव मा फोरमायगोन? खौरांखौ मोननानै खोब दुखु मोनदों। गोजोननाय दङमोन जोंहा बिथांखौ लानानै बेंटल हालाम हिसाबै बिथाङा जोंनि थाखाय सासे मडेल सुबुंमोन। मोनसे समाव बिथाङा बर' साहित्य सभायाव खामानि मावनायजों लोगोसे बा गोबां लिरगिरि हिसाबै गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे जोंनि बेंटल हालामाव जोङो बेंटल कलेजनि थुनलाइगिरि आरो फोरोंगिरिफोरखौ लाफानानै जोङो चिरांनि बनजार होननाय मोनसे कुवार्टारलि मेगाजिनबो दिहुनदोंमोन बिथांनि दैदेननायावनो। नाथाय रांखान्थिनि आंखालाव लामा ससेयाव बियो आद्रा जानानै थादों। आरो बिथांनि जा सान्थौ आरो सानस्रि बियो जोबोद सोमोनांथाव आरो बाख्नायथावना। बे बोराय बैसोआवबो बिथाङा थुनलाइयाव आखाइ होबाय थादोंमोन। बावैसोनो बिथांनि गांसे बिजाब ओंखारनो गोनां दङमोन, नाथाय अबंलावरिनि इस्सा बुंनो हाया। बिथाङा प्रेसनि दैदेनगिरि, जोंनि थुनलाइनि दैदेनगिरि, जोंनि चिरां पाब्लिकेसननि दैदेनगिरिफ्रा बहायनो दंजोबो। बिथांनि धोरोम बिजाब बाथौ धोरोमखौ लानानै लिरनाय बिजाबखौ पाब्लिस खालामस्लाबनो हायाखिसै। अब्लाबो जोंनिफ्राय जोङो खोब खम समनि गेजेरावनो चिरां पाब्लिकेसननि थ्रुयैदि फाइनेन्सियेलि माबायदि जायो माबायदि जाया जों बेखौ सावरायलायनानै खोब खम समनि गेजेरावनो जोङो चिरां जिल्लायावहाय बिथांनि बिजाबफोरखौ जों पाब्लिस खालामनो नाजागोन। बिथाङा जेरै जोंनि बर'नि धोरोम बाथौ धोरोमखौ फोसाबनायजों लोगोसे मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाखाय हांख्रा सिफ्ला खामानि मावलांदोंमोन, बियो जोंनि दुलाराय बर' हारिनि थाखाय देरगाथावना। बेनिख्रुइ देरगाथावनासिन जोंनि बेंटल हालामनि थाखाय। गतिके बिथांनि रुंसारि जानाया जोंनि थाखाय जोबनो गैयै मोनसे खहा। बिथांनि खहाखौ सुफुंनो जों माबे लामाजों हागोन बेखौ जों अबंलावरिनियावल' सोनारो। गतिके गोरबोआव गाबखांनाय फैदों, दुखु मोननाय फैदों। स्पेसियेलि आं बिथांखौ गावनि गुरु हिसाबै थुनलाइ आयदाफोरखौ लानानै गोबां सावरायलायोमोन, गोबां साजेसन होयोमोन। जोङो थुनलाइगिरि नङाब्लाबो थुनलाइखौ मोजां मोननाय हिसाबै बिथांनिफ्राय जों साजेसन लानो मालाबाबो बावगारामोन। बाथौ धोरोमनि गिदिर खामानि मावजेननो लोगोसे आरो बिथाङा आफादगिरिजों लोगोसे फरायसालिनि जेराव जादों गोबां बर' हारिखौ जौगाखांनाय खामानि मावदों। नाथाय बिथाङा अरायसमनि थाखाय बे बुहुमाव जोंखौ नागारनानै दिनै जोंनि सिबिजाथाव जोंनि बर'नि समाजारि बिथिङाव आरो धोरोमारि बिथिङाव जि मोनसे जोंनो गियान होबोदों मानाव गेदेर रुपनाथ बसुमतारी बिथांनि जिथु रुंसारि जानाय, बियो जोंनि हारिनि थाखाय जोबोद खहा आरो जोबोद जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव सान। दिनै जोंनि बर' हारियाव धोरोम होननायनि जेबो जोंहा सिनायथियानो गैयामोन। नाथाय बिथाङा बर'नि जिथु इसोर सिबिनाय बेखौ लानानै जोंनि जिफोर फुजा फाथाल होनाय बेफोरनि गासै गुदिखौनो संबिजिरनानै बाथौआनोदि गुदि आरो बे बाथौखौ सिबिनाया जि धोरोम आरो बेबायदि जोंनि जिथु आसार खान्थि, इसोरखौ फोथायनाय, इसोरखौ सिबिनाय, बे गुबुन धोरोमारिफोरनि बायदि जोंहाबो मोनसे एखुथा आखुथाय दङ आरो बेखौ लानानै जों बयबो जयै मोनसे डिसिप्लिन फर्मजों जोंनि धोरोम सिबिनाय, जोंनि मोदाय दावदाय सिबिनायखौ खालामलांनांगौ। बेखौ बिथाङा गासैनोबो फोरोंनानै होदों आरो बिथांनि गेजेरजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम जानानै बे बाथौ गौथुमनि गेजेरजों दिनै जोंनि धोरोमनि बाथ्राफोरखौ जों दिनै बयनोबो मोनथिहोनो हादों आरो दिनैहाय बेखौनो जोंनि धोरोम होननानै बर' हारिया दिनै सिबिबाय थानो हादों। आरो धोरोम हिसाबै बेवहाय जेसेबां माखासे जोंहा जुक्तता दं, बेफोरखौबो बिथाङा जिखिनि जोंनो फोरोंलांदों बेखौ लानानै जों दिनै बयबो मोनथिनो हादों, बुजिनो हादों। गतिके बिथां नङामोनब्ला दिनै बर'नि बे बाथौ धोरोमा धोरोम हिसाबै गनायथि मोनगौना मोनामोन, गायसन जागौना जायामोन, बेखौ जों बुंनो हायो। मोनसे
गिदिर सोंलु आरो बिथांखौनो बिन्दो हिसाबै लानानै केन्द्र हिसाबै लानानै बर' हारिया धोरोमारि बिथिङाव समाजारि बिथिङाव खौसे जाबोदों नाथाय बैसो बेखौ जों हास्थायबाबो लुबैब्लाबो जों हमथानो हाया माथ्र बिथाङा जेरावखि थाया बिथांनि जिउमाया जोंखौ जेन अरायबो जेरैबायदि फोरोंबोदों जेरैबायदि गियान होबोदों बेबायदि जाहाथे माने बोर सारस्रि हरबाय थायो बेखौल' आङो आरज गाबबाय बिथांनाव। सार बिथाङा दिनै अरायनि थाखाय बिफोर जालांबाय नाथाय बिथाङा जे दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि बेजों लोगोसे थुनलाइ बिथिं बा सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावदों बिथां रुंसारि जानायनि उनाव बिथांनि गोसोखांथिखौ अरायजोर खालामनो थाखाय माबायदि नङा आं सानो बेखौथ' गिबि सिगां साननाय जाया साफ्रोमबो मानसिनि जिउआवनो जायहा समाजारि बिथिङाव माने मा होनो बायदिसिना अबदान दं आरो बायदिसिना माने बिहोथाय दं बेफोरखौ अरायबो गोसोआव लाखिहोनो थाखाय इयुन जोलैनोबो बिनि सोमोन्दै मोनथिहोनो थाखाय बायदिसिना हाबाफारि लानाय जायो ओंखायनो दिनै गासैबो गेदेमा बिथांमोनहा फैदों जाय बिथांमोना आंनिख्रुइ जोबोद बांसिनै बिथांनि जिउनि सोमोन्दै बिथांनि हाबानि सोमोन्दै मोनथिगौ आरो आं सानो थारैनो बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन दिनैनि उनाव आरो निस्सय बेखौ जों खालामनांगौ बेवहायल' होननानै नङा बयबो जों बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखिनांगौ बिथाङा गिबि आफादगिरि होननानैल' नङा बिथांनि गुदियावनो जोंनि बाथौ धोरोमनि दिनैनि दिनाव हाग्रानिफ्राय बबेबा माने नोङो दैमा दैसानि सेरनिफ्राय जेराव जोङो फुजा होयोमोन बेनिफ्राय फैनानै जोंनि गामियाव राजुहा फोथाराव रायजोनि फोथाराव बाथौ थानसालिया दिनैहाय जायगा मोनफैदों आरो जों बयबो दिनै आफा बोराइ बाथौखौ खालि सिजनेल मालाबा गारजा फुजा मालाबा माने बेबायदिनो मा होनो बायदिसिना बे फुजाफोरखौ होनायनि अनगाबो सानफ्रोमबोनि जिउआव जोङो आफा बोराइ बाथौखौ मुं लानानै दिनै सिबिनो माने राहा खालामनानै लानो हादों बेनि गासिबो गुदिया बिथाङानो आरो बिथांनि बे सानस्रिनिफ्राय आरो बिथांनि बे माने धोरोमनि बाथ्राखौ बयनोबो फोरमायनानै होनायनिफ्रायसो जयैनो बेखौ जोङो खालामनांगोन होननानै बाथौ धोरोमारि गौथुमखौ दानाय जादोंमोन बे जोंनाव रङियावनो जादों बे समाव बिथांजों लोगोसे रङियानि बशिष्ठ बर' होननाय जोंनि जायगायाव आरोखि आं बेयावनि बिनि नालाय ओंखायनो बिथांमोननि बाथ्रा दङ जे गुनि गियानि मानसिजों बिथांमोनहा गासिबो ज' जानानै बे धोरोमारि गौथुमखौ दानानै आथिखालनि बाथौ धोरोमखौ सिबिनाय आरो जयैनो माने मोनसे हाबाफारिजों गेजेर गेजेर इसोरखौ सिबिनाय दिनै मंगलबाराव माने आफा बोराइ बाथौखौ माने मुं लानानै सिबिनाय बोसोराव खेबसे जयैनो माने बाथौ गोथार बाथौ सान हिसाबै बाथौ धोरोमखौ सिबिनाय बे गासिबनिबो गुदियाव बिथांनि गतिके बिथाङानो जोंनि जेब्लायबो माने थुलुंगा होगिरि आरो बिथांखौ गारनानै जोङो बाथौ धोरोमनि बाथ्रा सावरायनो हाया ओंखायनो थारैनो आं सानो दिनैनि उनाव बिथांखौ जों बोरै जुगामि जोंनि गेजेराव दोननो हायो जेराव इयुन जोंनि हारिनि मानसिफ्राबो बिथांनि माने गेजेरजोंनो जोंनि हारिनि जारिमिनखौ मोनथिनो हायो। दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गिबि गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनाय गासै बर' माहारिनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनैनि समाव थांनाय मैया हरखाबै बिथाङा रुंसारि जालांबाय मानो होनबा दुलाराय बाथौ गौथुमनि 92/16 मे बेवहाय दाफुंनाय जादोंमोन आरो बे रुंसारि रुपनाथ ब्रह्म बसुमतारी बिथाङा फाउन्डार गायसनगिरि आफादगिरि आरो बिथाङा गासै बर' माहारिनि गेजेराव बुहुमाव थानाय बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ खौसेथि आरो गोजोन थासारि आबुं आसार खान्थिनि गेजेरजों गेरेमसा बर' माहारि दाफुंनायजों लोगोसे आरो दिनै बाथौ धोरोमखौ मोनसे मुलुगनां खालामनो थाखाय बै समावनो सिन्था सरसा खालामनानै बिथांमोना दाफुंदोंमोन आरो गमामायैनो बिथांमोननि मावबोनाय जिखिनि दिनैनि समाव जाबायदि बाथौ धोरोमा मुलुगाव गेवलांसार जाबोगासिनो दङ गमामायैनो जोंनि थाखाय बै समाव जा सिन्था सारा खालामदोंमोन
बिथाङा जोंनि अराय समनि सासे गेदेमा सानसुमै आरो बिथांखौ जों अराय सम बावनो हानाय नङा। दिनै जोंनि समाव जों बर' माहारिखौ नागारनानै थांदोंब्लाबो बिथांनि जाखिनि बर' समाजनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय जाबादि बिगोमा होलांबाय आरो दिनै थुनलाइ सोरजिनायावनो जा दिनै हारि सिबिनायावनो जा दिनै गासै बिथिङा जोङो मोनफा मोनफा मावथांखिफोरखौ जोङो आसि दिन्थिनानै होलांबाय। गमामायैनो दिनैनि समाव बर' माहारिनि गेजेराव गुबै बाथौ धोरोमा जोंनि गेजेराव मोनसे गेरेमसा बर' माहारिखौ खौसेथि खालामनानै फोथांना लाखिनो हायो, खौसेथि लाबोनो हायो। बेयो बिथांमोननि नाजानायजों दिनैनि समाव जोंबो बिबानगिरि जानानै गमामायैनो जोङो दिनैनि समाव रुंसारि जालांदोंब्लाबो बिथांनि अराय सम मावबोनाय मावथांखिफ्रा दिनै सनानि हांखोजों लिरजागोन। आरो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बेहाय जों गासिबो दिनै बिथांनि जा लोमजानाय साजानायफोरावबो जोङो अराय सम खबर लाबोबाय थादों। दिनैनि समाव जों मैयानिफ्रायनो जों दंथ'यो। बिथांनि जा बिदि मावबोनाय बिथांनि जिखिनि मावथांखिफोरखौ जोङो बिजाब महरै सेबखांना लाखिनो थाखाय जोङो नाजागोन। आरो बिथांनि जिखिनि जोनोम गामि आरो बे बेंटल गामियाव आरो बिथांनि जोनोम जायगायाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोनसे खाम्फा गायसननो थाखाय जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो नाजादों, थांखि आजावगोन। आरो बिथां जिखिनि सारादुनि आगोलावनो बेखौ जों मावफुंनो थाखाय जों गासै बाथौआरि हिसाबै जों बेखौ थांखि आजावगोन। आरो दिनै बाथ्रा होदों जोङो बिथांनि अराय सम जे मावथांखिखौ जों बबेबा जायगायाव जों बिथांखौ जों मुसुखा बायदि बबेबा जायगायाव जोङो खाम्फा गायसनना दोननो थाखायबो नाजागोन, सावरायगोन। जों बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टजोंबो सावरायगोन बिथांनि मुङै जाहाथे बबेबा जायगाखौ जोङो थिग खालामनानै बिथांनि जोङो मिउजियामफोर खालामनानै लाखिनो हानाय दिनैनि समाव गोबां जायगाफोर दङ। बेफोर जायगाफोराव जोङो हायो नामा बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन। दिनै जोङो बाख्नायनांगोन दिनै आसामनि मानाव गेदेर बुंथिगिरि आसाम एसेम्ब्लिनि बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो जों मिन्थिनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो फैगासिनो दङ। बिथांमोनखौ जों दिनैनि जोंनि बे समाव दुखुनि समाव जों दान्दिसे सम गासैबो फैलायनानै बाहागो लाफैदों, गोजोननाय मोनदों। बर' माहारिनि गेवलांसार बाथौ धोरोमखौ खालामनो नाजानायाव जों गासैबो दिनैनि समाव खौसेयै जों दिनै बिथांनि थैखौ जोङो अराय समनि थाखाय जों गोजोन बिदाय होनो थाखाय जोङो थुबुर जादों। आं बेनिखायनो गासैखौ खावलायदों जाहाथे दिनैल' कर'ना जों गासैबो दिनैनि समाव फैनानै न'खरखौ आरो न'खरनि बाय बाहागि गासैजोंबो जोङो खौसेयै जोङो दुखु दाहाखौ बानस'नानै जोंबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दुखु फोरमायदों। जों सुबुं माहारिनि गेजेराव बेखौनो फोरमायदों। जिल्ला आफाद बियाब आफाद जोङो सानबानि थाखाय दिनै जोङो बिथांनि सिया गोजोनै जायगा मोननो हानायनि थाखाय जोङो आर'ज खालामनाय जागोन। सानबाया जों आर'ज खालामनाय जागोन। जों फ्लेग आउटडाउन दिनैनिफ्राय खालामदों। बे हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा जों फोसावदों। आरो बेखौ नोंथांमोननि बे निउस पर्टेलनि गेजेरजोंबो जों गासै जिल्ला आफाद बियाब आफाद गामि आफादफोरनिसिम फोरमायहरदों। बे सानबाया जाहाथे बिथांनि सिया आलो गोजोनै जायगा मोननो हानायनि जोङो आर'ज खालामनो थाखाय जों खावलायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि बेजों लोगोसे बेंटल फरायसालिनि गायसनगिरि गाहाय फोरोंगिरि आरो बेनि अनगायैबो बिथाङा थुनलाइ बिथिङावबो गोबां बिहोमा होबोनाय जों अरायनि थाखाय मोननाय जाबाय। नैबे दुखुनि बुब्लियाव नोंथांमोनाबो दिनै खोब दुखु गोनां सान आरो जोङो ओनसोल हिसाबै आरो लोगोसे दुलाराय बर' माहारि आरो बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय बेयो मोनसे बिराद खोब दुखुनि सम। बे समाव जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बिथांमोननि जि न'खर बेवहाय जोङो दुखुनि बाहागोदारि जानो थाखाय जोङो बाहागो लाफैदों। दा जोङो गिबि गिबियावनो बिथांनि जि न'खर बिथांनि न'खरनिसिम जोङो दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ
माने बे दुखुनि समाव गोसो हमथानो हानायनि जेनोखि गोहो बेखौ आफा आनान गसाइ बोराइ बाथौआ जेन' बिथांमोननि न'खरनि थाखाय होयो जों बेखौ आर'ज गाबदों। जोङो खाफाल गोनां होनना बुंनांगोन माने जायबायदि सासे बेक्तिया माने जोंनि बेंटल हालामाव जायगा लाफैनानै बेंटल हालामनि जौगानाय आरो दुलाराय बर' माहारि आरो बाथौ धोरोमनि थाखाय माने जोबनो गैयै अबदान होलांदों। बिथाङा सासे थांनानै थानाय समाव जोंनि बेंटल गोजौसिन फरायसालिनि सासे माने गोरायुंमोन। लोगोसे बिथांनि जेनोखि नाजानाय आरो बिथांनि जेनोखि साननाय हनाय सानस्रिनि गेजेरजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम जादोंमोन आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' माहारियाव जेनोखि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ माने फोजाखांनायनि जे खामानि बे जानानै फैदोंमोन आरो दिनै फैयै फैयै दुलाराय बाथौ गौथुमा दिनै गेदेरथार मोनसे बुहुमावनो सिनायजानाय मोनसे धोरोम होननानै बियो दिनै मुं मोनफैदों आरो मिन्थिजादों। दा बे समाव बिथांनि जेनोखि आत्मा बै आत्माया जेन' इसोरनि खाथियाव जेब्लायबो आलो गोजोनै जायगा मोनो बेखिनिखौनो जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आर'ज गाबबाय आरो लोगोसे बिथांनि सद्गतिनि थाखाय आर'ज गाबदों। थेंक इउ।